नै जोंहा अखा बोथोरनि दाउ जालायनोसैलाय आयौ मासि गिदिर नुदोंना मैया हरनाय आइ हरनाय माबाया दाउआ थिखोलाय ओरै थिखोब्रा अयदि वाव हले आं दांनायनो बिखुनजोआ हरनाय दाउ लकेल दाउ बिमासो ना बिमा वाव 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 मेजेम दंना जा गिदिरखा सानैसो जाख'नो हागोन हा बोथिथाम जागोन बोथिथाम बोथिथाम जागोन नोंलाय माजों जागोन बेखौ दाङाजों दाङाजों जागोन अनलाजों जागोन जोंहा सावखांबाय मा जाम्बाबो थाखो नै ओमफ्राय दाङाया आइया जि मोजां थबस्र' थबस्र' हास'ना हरदों आरोना गोलावै हराखै बेखौ दा आं हाना लाग्रोनोसै बरियानो माने बिगुर जिरना लानोसै आरो आयौ नै दाउआ बेसेरा बिदैया जा गिदिर गिदिर ना आयौ बिदै दैसिगौमोन खोमा गेब्रुबाय नामा सेनसो बुदोंमोन आं आयौ मासे बिदै गोनांल' मोनजागासिनो बेसेरा दाख्लैनाबो दिनैनाबो आइनि दाउआ बिराद लस जाबाय हाय आयै भिडिअ नायदोबा ओरैसोलायनो आयौ नै गिदिर ए नै बिदैखा गथारसिगोन बे नै गबायानो नै दिनै दैगौमोन ओइ बेरबाय गुदुंखाय बेखौ आं जागोनहाय गोथावथार जागोन बे दैसेथ' नै बेबो हवाइटआनो जाबायमोन माने गाबोन दैसिगौमोन आरो बेखौ दिनै दै नंखायसो गजबबाय थादोंमोन बियो नै आयु बेसेरा बाहेरायाव ओंखारनाय लोगो लोगो गोजा जाबाय गुफुर जाबाय गोरा जाबायना ओइ नै बिदै हवाइटआ ओइ गोमोआ ओइ नै नायलाय ओइ लस हाय आइनि दाउआ बेसेरा बिदै दैगोना मोजां दोनसै ओरै दाउखौ गोदाबाय थाथोंसै ओमफ्राय आङो दाङाखौ बिगुर जिरना लानोसै ना नै गाइस आं दाङाखौ बरियानो सायखांबाय बिगुर गारना लाबाय आं नै जि बरियानो नै बिगुरा नै जाब्राया जि बुरजा ओंखारखादों स' गाइस नै दाङाखौ हाखांनानै सुना लाबाय आङो ओमफ्राय आलु दरसे होबाय ओमफ्राय पियाजबो हाना लाबाय दरसे ओमफ्राय नै संनो थाखाय रेडि जाबाय थावबो होना लाबाय सारायाव बेखौ मिस्टारा संगोन ओमफ्राय नै दाउ बेदरा गोदाखांबाय ओमफ्राय नै बियो आथिं खर' बिबु बेखौ खावसे होनोसै बुरजाद्राय ओमफ्राय नैबेखौ अनलाजों एसे संनोसै बेखौ दाङाजों एवनोसै बेखौ अनलाजों संनोसै ओमफ्राय नै मा होनो मस्ला मस्लिखौबो देना लाखाबाय ओमफ्राय आं इयाव अनला संनोसै आरो नै बरियानो इयावबो साराय जानना लाबाय नै साराया दुंबाय मामबार होदो बेनि उनाव नै बियो मेवा आरो मेवा अनला ओमफ्राय मेवा अन दाउ बेदर आरो नै रुगारखाना लाबाय आं बेखौ अनलाखौ देथ'वाखैनो मिक्सिआव होगोन माइरंखौ सोमना दोनबाय आं नै ओमफ्राय मिस्टारा बेखौ एवबाय थासिगोन दाङाजों एबारसो फार्स्ट टाइम जागोन आङो नोंलाय आङो दाउजों जाफेराखै आरोना दाङाखौ गोसोखांनानै जानो नागिरबाय आइया सरखाद' बिसोर दाङा बिबुखौ मानो दानस'वाखै ए गांखंखौ मोजां गैया बेदरानो जाबाय दे नैबेखौ एवबाय आरो ओरैसिमल' बेखौ दोननोसै अनलाजोंबो थाबावखागोन ना नाखायनो सानैजोंलाय बेसे बुरजा जानो थारनो आलासि लिंबा फैया आलासि संख्रि हालदै संख्रि होनानै खोबनानै दोनथ'बाय नै ओमफ्राय दा अनलाखौ जागायनोसैलाय थावा दुंबाय अनलानियाबो पियास हरनोसै बेदरखौ हरनोसै नै बेखिनिखौ दोननोसै एसेल' एवनोसै नै एसेल' माने अनलाजों होनोसै
नांथाबलायदों माथो जाबाय दा दाङाखौ हरसिगोन नै मस्ला मस्लि होआखै ना दाङाखौ हरबाय नै औ आइनि बायदि माबादां बिगुर लेबदां Mr.a एवदों दाङाखौ ओमफ्राय आं अनलाखौ संदों सोरना गोथाव जायो नायनोसैना वाव गोथाव नुहांबाय माथो ओमफ्राय दा मस्ला होनोसै नै बिदिनो एरदो सामब्राम गुफुर हाइजें बानलु देनाय बियो जालुक दुन्दिया जीरा हो गया एरना नायनोसै ओमफ्राय याव गोथाव नुखाबायलै माथो दाङाया ना रुइबायथ' आरो दसे खोबना दोनथ'नोसैलाय ओमफ्राय दायो दै होनोसै आरो दसेनि उनाव ओरैजाय दाउ एवफ्रामनाया जाबाय आङो बोखांना लादों आरो दिनै एसे बेलेग स्टाइलाव संनो होनना अनलाखौ बेवहाय आङो दा मेवाखौ हरनोसै ओमफ्राय आङो मेवाजों लोगोसे खारैखौबो हरखानोसै आरो खारैजों एवबा गोथाव जायो होनदों बेखायनो आं खारैखौ हरनोसै नै खारैखौ होना लाबाय आयाव जि गोजा नुखाबाय एकदम पियर खारै आरो बियो थालिर मा होनो बेखौ थालिर मादानि आयौ बासि गुजुखोहाय ओरैजाय नै दै हरबाय बेयाव सोरबानो जाबाय बिराद गोबाव एवफ्रामखादों आरो ना खोन्थायाखैसो ओमफ्राय दा ग्लब ग्लब गोदौबाय थादो नोंखौ दा एसे नायनोसै होनदों आरो रानजोब्बाय नोंनि ओंख्रि संनाया गोथाव खुवा जाजोब्बाय ओमफ्राय ओरैजाय नायलायनोसैलाय अनलाखौ अनला होनो जाबाय हरलाय अनलाखौ एसे दैया थाबाय माथो खारैखौ नांनाय बायदिखौनो नुवासै नालाय बेदरखौ हरखानोसै बेदरखौ हरबाय नै वाव दिनैलाय मासे गोथाव जानालाय अनला मेवा दाउ दाङा आलु दाउ आयु हाबाब नायदो एसे नांबावगौ होदो अनलाखौ खोबना दोनथ'नोसै इयो गोदौबाय थाथोंसै माखौ आंनिखौ ओमफ्राय इलाय माला थांखो मा होदों मिट मस्ला मिट मस्ला एसे होदों आरो ना
सबायजों दाउखौ ओमफ्राय रेसिपि ओरै खालामदों जालाय बेथ' मा बुंदों वाव जानायनो लुगैबायलै गोथावनो खारैखौ एसे होबावनोसै खोमाहाय हरलाय खारैखौ एसे होबावनोसै आयु नांथाबबावबाय नै दसेनो गाइस दाङाया मोनबाय नालाय बेखौ खुगाजों एसे जानोसै अनलाखौ ओंखाम जागोन बारु अनलाया मोनथ'वाखै आयु बिबुआ नायदो अनला मोनसान्दि खुगा सोमावनोसै बेखौ बेखौ जानोसै टेस्ट खालामसै बोरै जादों दाउजों माइब्रा बिदैजों लोंनोसै नै गाइस न'निफ्राय लाबोदोंमोन माइब्रा एसेनो बेखौ होनोसै लोंनाया ओइ एसेल' लोंगोन साखिनो आन्था माइब्राखौथ' बयबो लोंखायोना माइब्रा लोंनाया इमान गाज्रि नङा ओरैनो एसे लोंनाया बुरजाल' लोंनाङा आरो एन'खा गोदैखा फार्स्टआव बेदरखौ नङा दाङाखौसो जानो नायनोसै आं जि मोजां मोनदों दाउआ मासे गोरालै दाङायाव हाबदोंमोन संख्रिया बिराद गोथाव एसे गोबावानो जालायदोंमोन बिराद गोथाव संनो रोङो बिराद गोथाव जादोंलै अखा हाना बेरायनो मोनासै न'आव एसे बेरायनो मोनासै अखा हानानै न' सिङावनो थाबाय थानांदों अकल बाजैमोननाव ओमफ्राय बिजावजालि लानावल' थांदों ओमफ्राय जेरावबो थाङाखै पानिमुराव थांनायसो प्लेनिं बानायदोंमोन नै गाइस अनलाया जि बरियानो मोनबाय जोंना वाव खारै नाङि फुदाव नुदोंना खिन्थु खारै नांदों नै आसलियाव मबाइलावसो नुवाखै एरले एसे वाव दाख्लैनियाव आंनि मा होनो अनला ओंख्रिखौ लाव होनदोंमोन ना नै दिनैना आमथा दाख्लै लाव जानो होननानै संखादोंमोन ओमफ्राय दिनै मानसिफोरा होनबाय थाबाय नालाय ओंखायनो आन्था संबाय आन्थाबा माबायदि मोनजायो होमबा ओंखाम बायदि मोनजायो बेखायनो माने आमथा जानो बारा मोजां नाङा जों बोरायबो बुरिबो अनलाखौ जाना नायलाय बोरै जादों आंसो हायो बिदिखौ एवलायाव मेवाखौ दासो खांथारनाय नालाय गोथाव आं संख्रि नायना फैखानाय बिराद टेस्टि जादोंलै नै गाइस जोंना अनला ओंख्रिया जि लाथा जाबाय दिनै दाख्लै लाव होनजानायनि दिनै लाथा संदोंमोन ओंखाम खुरना लाबाय नै जानोसै बरियानो जेबो गैया दाङा आलु बेदर मेवा अनला दाउ जानोसै गाइस बिदिब्ला जाना लानोसै ना गोथाव मोनथारदों खोमा आरो So guys, बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि थाखाय बाय बाय गुड नाइट